बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 12 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन, मोजां सान। वृष राशि मावनो लानाय खामानिफोरा फैमाल थांगोन, गोसोआव हांमा आरो दुखु थागोन, जेंना गोनां सान। मिथुन राशि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा, जिउआव लानाय थांखि सिमांफोरा आद्रा थागोन, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। कर्कट राशि हारिनि मोजां हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो मान होजागोन, गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। सिंह राशि जिउआव दावगालांनो थाखाय गोबां खाबु मोनगोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन, गोजोननि सान। कन्या राशि नखरनि जेंनाखौ लानानै जिंगा सिगोन, गोबां दुखु दाहा सहायनांनो हागौ, गोसो हमथाना थानाया गोनां। तुला राशि माबाफोर जाब्रबथाय जानो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, जेंना गोनां सान। वृश्चिक राशि गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन, इसोरखौ सिबियोब्ला साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन, मोजां सान। धनु राशि नखराव माइ माइरं रां रुफा जोबस्रांलांगोन, गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन, गुबुननि मदद लायोब्ला गाहाम। मकर राशि बेराम आजारनिफ्राय आरायग' मोनगोन, गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशि गोबां रां खहा जानो हागौ, मुवा बेसाद बायनायनि सिगां गोबां खेब सानग्रोनाया गाहाम, हेंथा गोनां सान। मीन राशि मावनो लानाय खामानिफोरा जाफुंसारगोन, लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसि साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय, गोजोन्थों।